लामानि जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानाय मिथिसार बसुमतारीनि थासारिखौ खौरां लाहैदों सालाकाथि दख'र एबसुआ। क'क्राझार जिल्ला सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय बांगालपारा गामिनि बिमा बिरला बसुमतारी आरो बिफा खगेन बसुमतारीनि असे फिसाज्ला 2 बोसोर बैसोनि मिथिसार बसुमतारीया थांनाय 4 आगस्टआव क'क्राझार सहराव हरखाब लामानि जाब्रबथाय जानानै गोब्राब जोखोम जादोंमोन आरो बे गोब्राब जोखोम जानाय मिथिसार बसुमतारीखौ फाहामथाय होनायाव राङारि जेंना जानायखौ मिन्थिनानै थांनाय मैयानि सानाव सालाकाथि दख'र एबसुआ खौरां लाहैदों। लोगोसे मिथिनो मोननाय बादिब्ला गोब्राब जोखोम जानाय मिथिसार बसुमतारीखौ दासान्दि बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। मख'नो गोनांदि बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव सालाकाथि दख'र एबसुनि मोनसे हानजाया नखरनि गोथौ जिंगा सिनांनाय आरो रांखावरिजों मोगा मोगि जानांनाय थासारिखौ खौरां लाहैनायजों लोगोसे रायजो राजाफोर आरो आथिखालनि बिटिआर सरकारखौ राङारि अनसुंथाइ हरनानै हेफाजाब होनो खावलायहरदों। लोगोसे गोसो गुदुं सुबुं अनफावरि नोंथांमोनहा खगेन बसुमतारीनि एकाउन्ट नाम्बार 1169002366 IFSC कोड SBIN 0005400 आव राङारि अनसुंथाइखौ हरनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा Gpay UPI ID दैथुन बसुमतारी 5@oksbi नि गेजेरजोंबो राङारि अनसुंथाइखौ हरनो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 93651499602 जानबुं अनजिमानि गेजेरजों सुलाद लानो हागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।